मेलेमाव बेटा मेट्रिक रिजाल्टखौ लायनो थाङा नामा नोंलाय? रब्रा फा मा एसे हाखु दाखुब्रा आंबा पास जागोन ना फेल जागोन बिनि नार्भासावनो गोजांलाय गोलोमलाय जागासिनो आरो नोंहा माबा रिजाल्टनिसो दावराव। आइयाव उल्थासो बिदि होनबावबायना नों आंखौ। जुदि मेट्रिक परिखायाव पास जाया अब्ला थेला गंसे बायनानै होखागोन आं। मानि थाखाय? फुचका बेफारि जानो हागोनब्रा। बै पानिपुरिया सिख्लाफोरा जासोगारोना। फैसाबो खामायनो हाबाय, सिख्लाफोरनि मोखांबो नुबाय, बास जाबाय दा। माथो नांबावगौ नङा होमबा? बिफाना सुथुरब्रा नोंलाय। रिजाल्टआनो मोनाखै फेल जानायनि खोथासो बुंबाय। आं जुदि फेल जाबाथाय नोंखौनो सावदों होननानै सानखाबाय आं आफा। दाद नोंनि बाहानाया सलिया। थां स्कुलाव थां माबा रिजाल्टफोरखौ लानानै फै। मा थिक बोरैबा सौग्रुलि पासबो जानो हानाय, फार्स्ट डिभिजनबो मोननो हानाय। नंमारगौ बोलै आफा बोरैबा पासबो जानो हानायलै। मानो नार्भास जादोंब्रा। र' आफा आं स्कुलाव थांनोसै। थां माबार थां। जागोन आफा। साला पास जागोन ना फेल जागोनलै बैमान गथ'आ। खुगायालाय माथो थिगसे अख्रांनि हाथरखिखौ थुख्लायो। हा रिजाल्टखौबा फाटाफाटि खालामनो हागोन हाया नायनोसै र'। आइला माथो मानसिफ्रा ज' जाफैजोब्बायलै। माथो खुसिथार सोरबा पास जाजोब्बाय नामाब्रा। ओइ जायफ्रा थांलाय आंनि रिजाल्टखौ नायना फैलाय। नोंलाय नाहैया नामाब्रा? होद आं नाहैयालै आं गिनाय मोनदों। नों नायदोब्रा रिजाल्टखौ आरो रिजाल्टखौ नायखांनायनि उनाव फेल जादोंबाथाय खेबसे होनना गुजुख्रेम दै। जुदि पास जादोंबाथाय होननानै खेबनै गुजुख्रेम दै। होमबानो बुजिगोन आं। आच्छा दे होमबालाय आं नायनानै फैनोसै सिङाव दै। दे माबार थां आं मानसिफोरनाव रिजाल्ट सोंनि। जागोन दे। ओइ बानलु बेदां नोंनि रिजाल्टआ माब्रै जाखोलै? सेकेन्ड डिभिजन मोनबायलै। होमबाबो मोननै लेटार दं आंना। बरिया नोंनालाय माब्रै जाखो रिजाल्टआ? आंनिखौ जायफ्रायासो नायनो थांदोंलै। आं नायाखै गिनानै। पास जाखागोनब्रा नोङो। नोंथ' फार्स्ट डिभिजनसो मोनखाबावगोन बे। बोर होदों नामाब्रा? थेंकुरु। ओइ दुलुर नोंनि रिजाल्टआलाय बोरै जाखोब्रा? आइला मानो गाबदोंलै दुलुर? फेल जाबाय नामाब्रा? ओइ दुलुर गाबनाङाब्रा। पास जानाय फेल जानायालाय मानसिनि जिउआव थाबाय थाखागोनब्रा। मानो गाबदों नोंलाय मानो? आंबो फेल जानो हागौ ना। सिन्था खालामनाङा। परिखायालाय माखाय मोनसे एगजाम पेपारसो। एगजाम पेपारा जोंनि लाइफ डिसाइड खालामनो हायाब्रा। लाइसिंसिं जाबाय। आं लाइसिंसिं जाबाय इसिबां फरायनानै। जेबो नङाब्रा फरायनायफोरा परिखायाव फैयाना। फरायिफ्रासो फैयो। माखौ इसिबां सिन्था खालामदोंब्रा नोंलाय दुलुर? ओइ जाम्बा फेल जानायनि गाबाखै बियो। आइला मानि थाखायथो गाबदों होनबालाय? 90% मोनदों आं। 10%आ बहाबा गोमाबाय। आइला 90% मोननायखौनो गाबबावदों? नोंथ' फार्स्ट डिभिजनसो मोनबावदों होनबाथ'। बेखौनो गाबबाय नों दुलुर? दुखु जादों आरोहाय। आंहाबो सेकेन्ड डिभिजनल' मोनदों। आरो ओइ अखाफोर नोंहालाय बेसेबां मोनदों? आंहा जेने थेने पास जादों थार्ड डिभिजन। आच्छा आरो नोंलाय ओइ ससमिस नों मालाय बेयासो 99% मोनदों। आंहासो 90ल'। सिन्था खालामनाङा। मालाय नोंहासो सेकेन्ड डिभिजन लेटार मोनलायदों दे। आर'नाइ मोनसिगोन नोंबो। आंहासो माबायदि जायोथाय? साला जायफ्रा दाबो मोनफैलाब्रा। पास जागोनलै सिन्था खालामनाङा। माखौ इसिबां टेनसन लाबाय थादों? आंनोबा सेकेन्ड डिभिजन थांदों फरायाखैबाबो। नोंबो थांगोनब्रा माबा मोनसे डिभिजन। महाराजा रिजाल्टखौ डाइरेक्ट खोन्थाखानाङा दे। बिखाया दुब मोनदों आंना। दे खोन्थालाय माब्रै जाखो नोंसोरना रिजाल्टआ? डाइरेक्ट खोन्थानाङा। आं नोंनो दहाय बुंदोंमोन ना फेल जाबाथाय खेबसे गुजुमख्रेम होननानै आरो पास जाबाथाय खेबनै गुजुमख्रेम होननानै। होमबालाय गुजुमख्रेमनोसै आं। हायरे खाफाल फेलसो जाबाय होमबा आं। बिफाया आंनो दा थेला गंसे बायनानै होसिगोननो। आं फुचका बेफारि जानांसिगोन। आंनि खाफालाव फुचका बेफारिसो लिरनाय दंमारो खोमा।
जेबो नङा दे मालाय नरेन्द्र मदियाबा साहा फाननानै मिनिस्टार जादों आंबो फुसका फाननानै देशनि प्रेसिडेन्ट जागोन आं प्रेसिडेन्ट नों खेबनै गुजुबाय तारमाने पास जाबायब्रा जों सानैबो थार्ड डिभिजनाव नंगौब्रा थार्ड डिभिजनाव पास जादों थिगसे पार्टि खालामनांगौ जोंना थार्ड डिभिजन मोननायनि माइक गंसे लानानै एनाउन्स खालामसै आं कलेजाव थांनो मोनसिगोन सिख्लायाव मोनसिगोन सेंग्रा देरनाय बायदि मोनलायलायबाय बिफानोबो खोन्थाहरनोसै आं आफा नों सालायमाव बेथाया नोंनि नाम रसन खालामबाय मिथिबायना थार्ड डिभिजनाव पास जाबाय थार्ड डिभिजनाव आंबो न'आव खोन्थाहरनोसै र' हेलौ आयै मा फावगालिया सुइसाइड खालामनो नागिरदों फार्स्ट डिभिजन मोनिनि आं थांगौ मा होनखो फार्स्ट डिभिजन मोनिनि सुइसाइड जानो नागिरदों फावगालिया माने सेकेन्ड डिभिजन थांदों खोमा औ फावगालियाबो सेकेन्ड डिभिजन मोनदों मालाय मा जाय जाबाय थाथों फै जोंहा रंजानोसै थार्ड डिभिजननि गासैखौबो लेंहर पार्टि जाजोबनि आं बे फिल्डआव सेकेन्ड डिभिजन मोननाय थार्ड डिभिजन मोननाय फार्स्ट डिभिजन मोननाय गासैखौबो लेंहरजोब जायफ्रा दे आं गासैखौबो फन खालामना लिंहरनि हेलौ आंगोनि अनजाथाव लोगो नोंथांमोन दिनैनि एचएस एलसी एग्जामखौ उथ्रिनो हानायनि थाखाय नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो साबायखर बावनाय थाबाय लोगोसे आंनिसिमबो मानोना आं थार्ड डिभिजनाव पास जानानै गावखौनो बिराद प्राउड फिल खालामबाय थार्ड डिभिजन थांनायाबो मामुलि खोथा नङा बेनिखायनो नोंसोरो फार्स्ट डिभिजन थांनाय सेकेन्ड डिभिजन थांनायफोरा बांद्राय इसेबांबो दुगा जानो नाङा आरो जायफोरा लेटार मोनाखै फार्स्ट डिभिजन मोनाखै होननानै गाबलाबायदों नाम्बार बुरजा मोननानैबो पार्सेन्टेज बुरजा मोननानैबो दुखु खालामदों बिसोरो दुखु जानो नाङा बेनिखायनो जों बायदि थार्ड डिभिजनाव मोननाय बायदि फुर्ति जानांगौ नोंसोरबो गाजा गोमजायै रंजानांगौ बेनिखायनो नोंथांमोननि थाखाय आं बेम पार्टि एरेन्ज खालामबाय स' नोंथांमोना इन्जय खालामदो जय परिखा पास जानायनि जय मा खुसि नंथारालाय नोंसोरा फार्स्ट डिभिजन मोनलायलायनानै सेकेन्ड डिभिजन थांलायलायनानै साला जाबाबो थुनो रोङै बायदि गोजासो नोंसोरो नाम्बार बुरजा मोनगारब्रा तात बाय दुलुरालाय माथो गाबाय थाखो आखल गाज्रिनि थाखायनो आं 100% मोनासै बेनिखायनो दुखु दाय सिरि थादो बाथारबाय आं फाग्लिफोरबायदि गाबबाय थायो 90% मोननानैबो पार्सेन्टेजखौ राननानै होनाय मोनब्ला नांनिफ्रायनो 50% लाबोगौमोन आं इयानो जादोला बेम पार्टिफोर फैदो वेलकाम टु बेम पार्टि थार्ड डिभिजन पास जानायनि सेकेन्ड डिभिजन मोननायफोरा गाबलायलायबाय थादोलाय